गुड मॉर्निंग, जय हिंद इंडिया। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए। आ गई, गोजोननाय थाबाय। मा खबर? मोजां दा? मा खालायदों? माबा खामानि मावदों नामा? खामानिबो मावदों, जागासिनोबो। मा जाखो ना? आपेल जादों आगै? आपेल, आपेल। गुड मॉर्निंग सभी को। गुड मॉर्निंग लोगोफोर। आं सिन्था मोनदों आब' सिखोला मोनाखै दाबो। इसर मोनगोन आरो लासैनो। गुड मॉर्निंग लोगोफोर। गुड मॉर्निंग सभी को। मेरे दोस्तों प्लीज सपोर्ट करिए। जो भी नया है मेरे चैनल पर सपोर्ट करिए प्लीज। जितु रामसियारि। गुड मॉर्निंग जितु आगै, मा खबर? थैंक यू आंनि भिडिअ फैनायनि थाखाय। स थैंक यू। मा खबर जितु रामसियारि आगै? बहानि जाखोथाय आगैया? आंजों लोगो दंना गैया जितु आगै नोङो? खोन्थाहरलाय। ब्रेकफास्ट खालामबाय नामा आब'? खालामबाय आगै, खालामबाय। नोंहालाय खालामना खालामाखै?
लोगो दंना गैया होनदां आं जिथुआखै नोङो आंजों आइदिसो माथो आइदिबाबो साब दंबावोसो माथो नोंजों आङो जिथुआखै जिथु आंबो खालामबाय ब्रेकफास्ट साहाजों बिस्किटजों गोथावथ' हेलो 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 लोगोफोर हेलो हेलो फ्रेंड्स प्लीज सपोर्ट मी लाइक करिए कमेंट करिए आंखौ खालामबाय ब्रेकफास्ट आंबो खालामबाय फरायबाय आंखौ प्लीज गाइस सपोर्ट करिए लाइक कमेंट करिए बहाय दं दालाय जे इन इंडिया आगे सबाया जोब्बाय ओमफ्राय सबाया मा खालामदों होनदां बहा दं सबा जानाया जोब्बाय नामा होनदां न'आवसो दा ए मोजाङानो दे मा ओंख्रि संखो आइयालाय गाबोन थांफिनगोन सबायाव आदसा मबेहाय जादों माबायालाय सबायालाय गुड मॉर्निंग नेक्स्ट टाइम ब्लॉग चैनल ब्रोजी नेक्स्ट टाइम ब्लॉग ऑफिशियल गुड मॉर्निंग कैसे हो ब्रो सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू नाश्ता हो गया ब्रदर आपका जय हिंद गाबोन थांफिनगोन आं सबायाव अच्छा लाइक गोल्डन ओके सो थैंक यू लाइक देने के लिए नेक्स्ट टाइम ब्लॉग ऑफिशियल जी बोलो अच्छी ठीक हो अच्छा आप लोगों का ठीक है तो मेरा भी ठीक है नेक्स्ट टाइम ब्रदर जी ओके नहीं हुआ मैडम मैडम ओके सर जी नेक्स्ट टाइम ब्लॉग सर जी ओके गोजोन मोनो गोसोआ ओके जी मैडम जी ओके सर जी गिले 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 प्लीज गाइस कमेंट करिए सपोर्ट करिए प्लीज लाइक करिए कौन कौन है मेरे लाइव स्ट्रीम में
आज खाने में क्या बनाया भाभी ने? नेक्स्ट टाइम ब्रदर जी। सही है जीजू। जीजू ले लो दीदी, कब तक सिंगल रहेगा? ढूंढ के नहीं मिला ना, इसीलिए ढूंढ के रहना है आपको। ढूंढ के दीजिए, मिले तो कर सकता है ना, नहीं मिले तो कहाँ से करेगा? जीजू लेना बड़ी बात नहीं है। जय हिंद। ओके, मिलना है मुश्किल है। खुद शादी नहीं किया, मुझे बोल रहा है। हाँ, जय हिंद इंडिया। गर्लफ्रेंड चाहिए था मुझे भी, क्या आप मेरे लिए ढूंढ के देगा? मैं आपके लिए जीजू ढूंढ मिले तो मैं आपको जरूर बोलूंगी, ठीक है? अच्छा, आपको भी हंसी आ रहा है। ओके, जय हिंद भाई। बाय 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 बाय। अभी एलबी डेंस हागै।